खुलुमबाय बे समाव आं मनिलाल नार्जारी बे समाव दं आं नैबे रुनिकाटा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा नैबे हालामाव जाय हालामाव जोंहा सासे आसामनि बयनिख्रुइबो माने गोरासिन एबा गोब्राबसिन आनजादखौ उथ्रिसारनानै जोंहा उथ्रिसारनो हादों मानगोनां बिथां सानसोरां नार्जारी बिथाङा आरो बे बिथांखौ जोंहा ओनसोलजों लोगोसे गामिनि रायजो राजा बाहाय लोब लोब जै दोनि होयै होयै एबा बडका गावनानै बिथांखौ जों बरायनाय नुनो मोननाय जादों बे समाव केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिदों दे दिनैहाय गुबुन गुबुन रुनिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जेरै एबसु साहित्य संघ आरो ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोना रायजो राजाजों लोगोसे लोब लोब बिबार सारै सारै बिथांखौ बरायनाय नुनो मोनदों बे समाव जोङो आसामनि बयनिख्रुइबो माने गोरासिन एबा माने बिराद माने गोब्राब आनजादखौ उथ्रिसारनो हानाय बिथां जा मानगोनां सानसोरां नार्जारी बिथां जोङो नङा बे समाव जों मिथिनो लागोन जे बिथाङा नैबे समाव बिथाङा माबोरैहाय एबा मा गावनि नाजानायनि गेजेरजों माबोरै बे गोब्राब आनजादखौ बिथाङा नाजानायनि गेजेरजों बिथाङा उथ्रिसारनो हाखो मानगोनां नोंथाङा जे नैबे आसामनि बयनिख्रुइबो गोरासिन आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय माबायदि मोनदों गोसोआवथ' आं जोबोद खुसि मोनदों आरो आं जेरै खुसि मोनदों बेनिफ्रायनो बांसिन दा आंनि आंगोनि रायजो राजाफोरखौ बिदि रंजानाय नुनानै आङो बांसिन बेखायनो आङो बयखौबो धन्यबाद होदों नोंथांमोनखौ नोंथाङा माबोरैहाय पास जानो हाखो बे एफा गोब्राब आनजादखौ पास जानो हानायखौ मा बुंनो खस्थ'थ' खालामदों खस्थ' खालामाबाथ' जाया खस्थ' खालामदों बा बिनि सायाव जोंनि इसोरनि आशीर्बाद नांगौ निस्सय इसोरनि आशीर्बादा आंजों दंमोन जोंनि प्रभु इसोरनि आशीर्बाद बेखौनो आङो मिथियो बयनिबो सिगाङाव खस्थ'नि जोङो फोथायनाय थानांगोन गावनावनो होनब्लानो हागोन आरो नोंथांनि फरायनायनि जे गिबि सोलोंथाइ लानाया बबेनिफ्राय बोरै जाबाय आंनि आङो रुनिकाटायावनो फरायदोंमोन क्लास बेनि उनाव क्लास 1 निफ्राय क्लास 6 सिम आङो स्कुल टुक्राझाराव फरायदोंमोन बेनिफ्राय आङो क्लास 7 निफ्राय मेट्रिकुलेसनखौ आङो सेन्ट एलबार्ट हाइ स्कुल बेनि उनाव आङो ग्रेजुवेसनखौ आङो गुवाहाटीनिफ्राय खालामदोंमोन केसिदास कमार्स कलेजनिफ्राय ओमफ्राय आङो एमकमखौ फोजोबनो हादों गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय 2014 आव जोबदोंमोन आरो नोंथाङा नोंथांबायदि जानो थाखाय आथिखालाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दे आंनि बे मोनसे बेथ' आंनि दे एचिभमेन्टआ मोनसे फिसा एचिभमेन्टसो खिन्थु बियो जुदि जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जुदि मोनसे इन्सपिरेसनबा आं सानो बेयाव बहुद गिदिर माने थुलुंगानाय आरो एचिभमेन्ट सानो आङो आरो जुदि आङो बेखौ एसे जुदि आङो बेखौ हादोंबा बयबो हागोन होननानै आङो फोथायो आरो आंबो बे इन्सपिरेसनखौ आंनि लोगोफोरनिफ्रायनो मोनदों जायफ्रा सिगां सेलेक्सन जाबाय बिसोरखौ नायै नायै आंबो इन्सपिरेसन मोनदों आरो जुदि आंनि थ्रुयै जुदि एसेबाबो जोंनि लाइमोनफोरा जुदि इन्सपायार जानानै जुदि बे एग्जामखौ होबाय थायोबा आङो जोबोद गोजोननाय मोनगोन आंनाबो रेसा दाबो जोबाखै बेयावनो आंना रेसा जोबा आंहा दाबो थांखि दंबावो साबसिन पस्टआव मोननो थाखाय आङो थांखि बावगोन आरो आंजों लोगोसे आं जोंनि गामिनि आंगो लाइमोनफोरखौ आं खावलायदों दा ओरैनो थायालासिनो जेनेबा बेखौ जाहाथे बयबो एग्जामखौ होयो रेसखौ मानो हायो बयबो हायो खिन्थु जोंनि मेन्टेलिटिया जोङो सानो मालाबा जों हानाय नङा होननानै बेबायदिनो जायोबा जों हानाय नङा दावगानो हानाय नङा खिन्थु जोङो बयबो जों हायो होननानै जुदि जों आवगायोबा सानसे नङा सानसे जोंनि बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो निस्सय मोनगोन नोंथाङा जे बे गोब्राब आनजाद उथ्रिसारबाय बे उथ्रिसारनायाव सोरनिबाफोर सापर्ट बा मददफोर सापर्टआ गोबां दङ सापर्टआ फार्स्टआवनो आङो जोंनि बासागिरि प्रभु जिशु ख्रीष्टखौ हामबाय होनगोन बेनि उनाव आंनि लेट फादार देवेन्द्र नार्जारी बिथाङा दा गैलिया बे जुदि दिनै दंमोनब्ला बिथाङा बहुत खुसि जागौमोन खिन्थु आं सानो आंनि बाबाया गोजौनिफ्राय नायनानै दा बहुत खुसि होननानै सानो खिन्थु आंनि रेसा दाबो जोबाखै आं जेरै बुंखाबाय आंनि रेसा दंबावो आङो बेखौ ट्राइ खालामबावगोन आरोबाव साबसिन मोनसे पस्ट मोननो थाखाय बेखायनो आङो हामबायनो आरो आंनियाव जोंनि मण्डलनि मानसिफोर जेनेबा जोंनि गिर्जानि बुधबार बेप्टिस्ट चार्चनि मण्डलनि मेम्बार्सफोरनि आखाइ बहुत गिदिर दङ प्रार्थना जोंनि बिबिसिनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय बयबो बेबायदि शुभेच्छाखौ आङो होदों गावसिनि आर'जखौ लाखिदों बेखायनो आङो बयखौबो जोबनो गोजोननाय होदों हामबायनो आरो बै समाव आङो जोंनि बिटिसिनिफ्रायबो आङो स्कलारशिप मोनदोंमोन जेब्ला आङो दिल्लीयाव दंमोन 2016 आव आङो स्कलारशिपखौ मोनदोंमोन दा बिथांमोन बिटिसिखौबो आङो सरकारखौबो आङो धन्यबाद होदों थेंक इउ बे समाव बिथां नैबे आसामनि गोब्राबसिन फरिखा जे एपिएससि आनजाद बे आनजादखौ बिथां सानसोरां नार्जारीया बोरैहाय माने
उथ्रिसारनो हाखो बेखौ जोंनि गेजेराव क्लियारै बुंथिलांबाय बे समाव केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगासिनो दङ बिथांखौ बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा एबा आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बिबार मालाजों बा जै दिनै होनानै आर'नाइ सोनानै जोंहा माने बिथांखौ माने गाहाम हामलायनाय बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ जों नुगासिनो दं।